गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै मिजिंथिबाय। गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। दा बाथ्राया जाहैबाय जाय बिटिसि एबा बिटिआरखौ बिटिसि ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय दाफुंनानै लानाय जादोंमोन, सोरजिनानै लानाय जादोंमोन। नाथाय नैबे समाव इउपिपिएल हान्जानि जिहेथु दैदेननाय प्रमद बर' बिथांनि जिहेथु दैदेननाय सरकार, बे सरकारा बिटिसि ओनसोलनि माने रांखावरिफोरखौ एबा बिटिसि ओनसोलनि स्किमफोरखौ नन बिटिसिनि एबा बिटिसिनि बायजोआव थानाय गोबांथार थिखादारफोरनो होनानै बिटिसिनि बा बिटिआरनि बाहेरानि थिखादारफोरखौसो मुलाम्फा खालामनानै होनायखौ नुनो मोनदों। दा बिनि आन्दोआव मा दं बेखौ जों बुंनो हालिया। नाथाय बाथ्राया बेनो, बिटिसिखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि बा बिटिसि ओनसोलनि जौगाथायनि थाखायसो सुक्ति खालामनाय जादोंमोन आरो बिटिआरखौबो थिग एखे बेबायदि थांखियैनो सुक्ति खालामनाय जादोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै नुनो मोनदों जे बिक्रम दैमारि बिथाङा माखासे फोरमान बिलाइफोरखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायदों जे बिटिसि ओनसोलावबो जोबनो गैयै थिखादारफोर थासेयावबो एबा रुलिं गभर्नमेन्टजों लोगोसेयैनो जोबनो गैयै थिखादार थासेयावबो दिनै इरिगेसन डिपार्टमेन्टनि 100 कौटिनिबो बांसिन रांनि जिहेतु स्किम, बे स्किमखौ आउट अफ बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनोसो हरनायखौ माने नुनो मोननाय जादों। दा बाथ्राया जुदि बेबायदि थारैनो जामारदोंब्ला बेयो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। मानोना बिटिसिनि रांखावरिखौ बिटिसि ओनसोलाव थानाय थिखादारफोरानो मोनजायोब्ला थाइसेबाबो थाइनैब्लाबो माने जौगानाय फैगोन, एसेबाबो माहाजोन जागोन, बेखौ निस्सय बयबो मिथिगौ। नाथाय दिनै बिनि उल्थासो नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि जामारोब्ला बिटिसि ओनसोला माबायदि जौगागोन बेखौ जोङो रायजो राजाफोरा गासिबो हमनो हाखाबाय। दा बिनि सायाव आं गोबांथार बुंलिया। आरो बेजों लोगोसेयैनो बिटिसिनि फैखानाय रां 140 कौटिनिबो बांसिन बे फैसाखौ बिटिसि सरकारा बाहायनो हायैनि दिनै बे फैसाया रिटार्न थांफिनबाय। अब्ला बेबो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जाय फैसाखौ जोङो बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय मोनदोंमोन, बे फैसाखौ जुदि जोङो डेभेलपमेन्टआव जुदि बाहायनो हायालासेनो हरफिनोब्ला अब्ला बिनिफ्राय बांसिन दुखुनांथाव बाथ्रा मा दंबावो। बिटिसिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथांनि सरकारा इरिगेसन डिपार्टमेन्टनि टोटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40टा स्किमखौ बा 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना बयखौबो एसडि एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टर, बबे जायगानि, बबे नलबारिनि, बबे कामरुपनि, बबे गुवाहाटीनि, बबे बङाइगावनि, बबे सनितपुरनि, धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन। बिथांमोना जाहैबाय टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। बे लिस्टआव जाफोरा दङ टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। दा 100 कौटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों। दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजीव ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन, बिथाङा बेफोर प्रप'जेलखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोन्दोंमोन बे फैसाखौ। नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला, बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला। दा फैसाया फैबाय प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव, दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो। दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम, जिएम, एमसिएलए
बा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानगोन नङा होमबा एसेबां कौटि 100 crore बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला अबा गमामायैनो प्रमद बर' बिथांनि सामसाफोरा प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन मानसिबो बोरै जागोन गिदिर गिदिर बिल्डिं गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर गारि बिटिसिनि मानसिया बिटिआरनि मानसिया प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादारफोरा खामायनाङा खामायनांगोन बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो ठिकादारफोरनो जों नुगासिनो दं लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा प्रमद बर' सार नोंथांखौ आं दिनै खावलायदों हाजार बार बुंगासिनो दं स्टप बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ गुदि तथ्य दं मिथिबाय दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ फैखानाय फैसाखौ 140 crore बारा प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा 140 crore बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजाया लाखिनो ओरैनो थाफिनबाय नङा होमबा मानो थाफिनखो मावनो गोनां गोबां खामानि दङ नांगौबा एक्स-एनडिडिफोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 crore गारना हो आइबिएस खालामनानै हो स्टुडेन्टफोरनो आइबिएस खालामनानै हो गैजारोङिफोरनो न' बानायना हो स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो 140 crore खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो बेफोरथ' सैथो खौरां माबायानो दङ नै माबायानो दङ नै आं नोंथांमोननि सायाव होगोन 140 crore फैसाया दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों नै थांनाय दाख्लैबावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन दिल्लीनि अफिसारफोरा आइपिएस आइएस अफिसारफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनास लिरनानै हरदोंमोन दा बे माइनासखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा स्वीकार जादों जे बे माइनासा नंगौ फाइलाव आंबो नुदों खोथाया नङा होमबा आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय नोंथांमोननो होगोन बेखौ मोनबाथ' जों मोजां पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां जानोसो नांगौ मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ स्कुल कलेजफोरा प्रमिसलेस जानांगौ ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ एनआइटिफोरा जानांगौ होननानैसो बुंदों नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों दा बेखौ नंखाय सानदोंमोन प्रमद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय बे लेखाया नंगौ माइनासा दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा इउपिपिएल दोलोनि आं सुथुर नङा खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों बायजोनि मानसिया मोननाङाथों होनना बुंदों कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो सेलादार बेलादार रायजोफोरानो ठिकादारफोरानो मोनथों बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों बेयाव माने मेगन सायो नों मोनथों आं मोनथों सोरबाया मोनथों आं मोनाब्लाबो नङा होमबा बेखौसो दिनै बुंदों बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर गिदिर गिदिर बिजनेसमेना इस्टाब्लिश जानायखौसो जों दिनै लुबैदों